मासिगिरि राजु दैमारिनि अजदनि हेंथायै खेंफोरथि होदों सुबनखाता प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि हिरन ब्रह्म बिथाङा। बावैसो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं बागानपारा बिटिसि बियाब आरो 12 नं बरमा एमएलए बियाबनि सिङाव थानाय सुबनखाता बिसिडिसिनि मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायजानाय राजु दैमारिया खौरां बिजोङाव गावखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनाव माखासे अजद होनायनि हेंथायै खेंफोरथि होदों सुबनखाता प्राइमारि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि हिरन ब्रह्म बिथाङा खेंफोरथि होनानै बुङोदि मासिगिरि राजु दैमारिया बिसिडिसिनि खामानि मावनायाव रावजोंबो सावरायालासे गासैबो खामानिफोरखौ हारसिङैनो गाव गोसोबादि मावोमोन आरो बिथाङा मासिगिरि थानाय समाव आगुनि बारग' बिपिएफनि एमएलए फलिन्द्र बसुमतारीजों गोथौ सोमोन्दो लाखिदोंमोन होननानै बुंथियो। लोगोसे बिथाङा हारसिङैनो रावजोंबो सावरायालासे साफ्रोमबो बिसिडिसि मेम्बारनिफ्राय 5,000 राङै फैसा खांदोंमोन होननानैबो अजद लाबोयो। मख'जाथावदि बिथां राजु दैमारिखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनायनि सिगां गावजोंनो गोबांबा सुद्रायगौबा जेंनाफोरखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा सुद्रायाखिसै, जायनि जाहोनाव बिथांखौ जोबनायाव बिबाननिफ्राय प्राइमारियाव सावरायलायनायनि गेजेरजों बोख्लायनाय जायो होननानै खेंफोरथि होयो। खुलुमबाय जे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम जे आं बेखौनो सुबनखाता जे प्राइमारि हिसाबै बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंहा सुबनखाता पिसिडिसिनि जे चेयारमेन बिथाङा जे दाखालि जेनेखि मिडियायाव बड'लेण्ड बुब्लियावनो बिथाङा होदों, दा बेवहाय जे बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ आङो नुनानै बा मिथिनानै जे बेखौनो खेंफोरथि होनो नागिरदों जे माने जे बिथाङा जे बुंदों जे गावनियाव सोङा हसिया जे आंखौ चेयारमेननिफ्राय जे बोख्लायनायखौ जे आं मिथियाखै आरो रावबो आंनो खोन्थायाखै बिथाङा बुंदों जे बेखौनो आङो दिनै जोंनि सुबनखाता प्राइमारिनि जानानै जे बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथाङा जेनाखि गावनि खोथाखौ जे मा मावदों, गोरोन्थिया मा जालांखो बिथाङा बेखौ मिथिनो लुबैदों। दा बिनिखायनो जे बिथांखौ मिथिहोनो थाखाय बा बुजिहोनो थाखाय जे दिनै आङो बेखौनो खेंफोरथि होनो थाखाय बड'लेण्ड बुब्लिखौ खावलायदों। जे बड'लेण्ड बुब्लिया बे मुथै दिनै फैबाय, बुंनो नागिरदों जे दिनै बिथाङा माखासे सम जे जोंनि बागानपारा समस्थिनि जे एमएलए जोंनि खाथिराम सार बिथांजों खुनु मोनसे रिलेसन गैया आरो खुनु पार्टिजों बेहा कानेक्सन खालामालासेनो बिथाङा बारग' एमएलए जेनेखि फलिन्द्र बसुमतारी बिथांजों जेरै स्करपिय' गाखोफानाय आरो थांलाय फैलाय किसु हाबाफारि मावनायनि थाखाय बिथांखौ रायजो राजाफ्रा किसुमानफोरा नोजोर होदों आरो बिथांखौ प्रेक्टिकेलि नुदों। दा बेखायनो जे रायजो राजाफ्रा जोंनो कमप्लेन खालामदों, जोंखौ बुंदों जे जोंनि चेयारमेन बिथाङा जे बारग' एमएलए फलिन्द्र बसुमतारीजों मानो स्करपिय' गाखोयो आरो मोनसे दलनि जानानै मोनसे दलजों बोरैहाय रिलेसन थाखो। साफ्रोमबो गावनि जेनाखि पिसिडिसिनि मेम्बार बे मेम्बारफोरनिफ्राय बिथाङा 5,000 खरै कालेक्सन खालामदों। दा बिथाङा बे कालेक्सनखौ मानो खालामदों होनोब्ला बिथाङा साफ्रोमबो मेम्बारनो जे खामानि होगोन बा टिका होगोन होननानै बेखिनि माने कालेक्सनखौ खालामदों। दा बेखौबो जोङो मिथिनानै मोनदों जे साफ्रोमबो मेम्बारनिफ्राय बिथाङा कालेक्सन खालामनानै माबोरैहाय खामानि होनो हागोन ना गाव डिमान्ड खालामनानै लाबोगोन ना मागोन बे गावनि बाथ्रासै, बेखौ जोङो स्पस्ट' मिथिनोबो लुबैयाखै। दा बेखायनो जाहाथे किसुमान बिनि थाखा फैसानि जेनाखि कारापसन बेफोरखौ नुनानै जोङो प्राइमारियाव सावरायलायनानै जे बिथांखौ दोनबाय थायोब्ला किसुमान जोंनि पार्टिनि जे थांखि बेफोरो नस्थ' जानो हागौ होननानै जोंबो सुबनखाता प्राइमारिनिफ्राय जे बिथांनि कारापसनफोरखौ नुनानै जोंबो बिथांखौ बोखारनाय जागोन होननानै जोंबो माने खावलायखादोंमोन। बेवहाय बिथाङा जोंनि बुंनायखौ जे खेरायालासिनो गावनि गोसो बायदि बिथाङा मावबाय थानायनि खार'नाव जोङो बिथांखौ जे दिनै सावरायलायनायनि गेजेरजों जे जोंनि सुबनखाता जे पिसिडिसि
PCDCनि बे चेयारमेननिफ्राय बिथांखौ जोङो बोखारनो निर्देशखौ हरनाय जादों। बिथाङा बुंथिदोंमोन दि जे गोजौनि बिबानगिरिफ्रा बिथांखौ इउपिपिएल हानजायाव जुदि खामानि मावफिननो होयोब्ला मावगोन होननानै बुंदों। दा नोंथांमोना बेखौ जुदि मावफिननो नागिरोब्ला लागोन नालाय? दा जे बे फंसे खोथायावथ' बहुद साननो गोनां जे बिथाङा जे सिगांनि समावनो बिथांखौ गोबां सुबिदा होदोंमोन जे खामानि मावनो थाखाय, जे बेवहाय बिथाङा सुबिदा होसेयावबो जे खामानिखौ मावनो रोङियाव दा जेनोखि सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ बोखारनाय जाबाय। दा बेवहाय बिथाङा बुंदों जे लिडारफोरा रायलायोब्ला सावरायोब्ला गावखौ खावलायोब्ला जे खामानिखौ मावफिनगोन। नाथाय फंसे बाथ्राखौ बिथाङा बुंदों जे खामानिखौ मावगोन खिन्थु कातिराम सारनि जानानै खामानि मावा होननानै बिथाङा बुंदों। दा बेयावहाय दा बेबायदिब्लाथ' जानाय नङा जे पार्टिनि खामानि मावोब्ला जोंनि MCLAजों बिथाङा रिलेसना मोजाङै थानांगोन। जुदि MCLAजों रिलेसन थायाब्ला बिथांखौ पार्टिनि बिबान होननानैलाय माथो जालायखो। दा बेखायनो थारमाने बेफोरबायदिबा जानाय नङा जे मावोब्लाथ' मोजां मावनांगोन, सारजोंबो रिलेसन थानांगोन, अब्लासो जों सुबनखातायाव जिखिनि डेभेलप खालामनांगौनि गोनां दा बेखौ जोङो खालामनो हागोन। जुदि बियो सुबनखातानि सासे नेता जानानै जुदि मोजां खामानि मावनो लुबैदोंब्ला जोंनि गोजौ लेभेलनि जेनोखि सारजोंबो रिलेसन थानांगोन, अब्लासो जों सुबनखातायाव जिखिनि डेभेलप खालामनांगौनि गोनां दा बेखौ जोङो खालामनो हागोन। जुदि बियो सुबनखातानि सासे नेता जानानै जुदि मोजां खामानि मावनो लुबैदोंब्ला जोंनि गोजौ लेभेलनि जेनोखि बिबानगिरिफोर जे सारमोन बिथांमोनजों रिलेसना मोजाङै थानांगोन, अब्लासो जोङो सुबनखाताखौ जेनोखि डेभेलप खालामनांगौ जों बेखौ खालामनो हागोन। जुदि जोङो दिनै सुबनखातानि लिडार जानानै जुदि गोजौ लेभेलनि लिडारफोरजों खुनु परामर्ख गैयालासिनो थायोब्ला गोजौ लेभेलनि जेनाखि लिडारफोरालाय जोंखौलाय बोरैथो मोजां मोननो। दा बेनिखायनो जिथुनाखि जों सुबनखातानि लिडार जेब्ला गोजौ लेभेलनि लिडारफोरजोंबो जे MCLAयानो जा सिफआनो जा MLAयानो जा गासिबजोंबो जों मोजां सोमोन्दो थानानै जेनोखि आदाय खालामनांगौ बेखौ आदाय खालामनो हागोन। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। SI निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।